गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरारि थान्दै जखन्थाया पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय कुसुबिल बारलाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव 10 आरो 11 जानुवारि खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंनाया दिनै जोबथा सान। जोबथा साननि फुंबिलिनि सेथि हाबाफारि बायदियै फुंबिलि आरज जोबनायनि उनाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला एबसुनि आफादगिरि मानगोनां कर्नेलियास दैमारि बिथाङा। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनगिरि महरै मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथां आरो बड'फानि मुसुखा बिबार बावजेनगिरि महरै मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर' आरो मिरु एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमेश कुमार बसुमतारी लोगोसे जिल्लानि गासै बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गुवाहाटीआव दावबायफैनाय बिजेपिनि आफादगिरिखौ लोगो हमदों। भारतीय जनता पार्टी बिजेपि नेशनेल प्रेसिडेन्ट जेपि नाड्डाखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गुवाहाटीआव लोगो हमदों आरो गोदान बोसोर हेपि निउ इयारनि धुपदासि बिबारजों साबायखर बावदों आरो राजखान्थिनि माखासे खोथा सावरायदों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै सीएम प्रमद बर'आ बिजेपिनि आफादगिरिजों गोनांथारै सावरायदों। आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय होदों। रायजो सोरखारा रायजोनि 39 लाख आइजोफोरनो 10,000 रां होगोन। गिबि मन्थ्रिया बे खौरांखौ फोसावदों। रायजोनि लाख लाख आइजोफ्रानो गिबि मन्थ्रिनि भगालि बिहुनि अनथोब मोनगोन। बे बिथांखिनि रायजोनि 39 लाख आइजोफ्रा बे मुलाम्फाखौ मोनगोन। गिबि खोन्दोआव रायजो सोरखारा आइजोफोरनो साफ्रोमनोबो 10,000 रां होगोन। गिबि मन्थ्रिया गामियारि आइजोफोरखौ गोसो होनो थाखाय मोनसे गोदान बिथांखि जागायदों। गिबि मन्थ्रिया आसामाव गावारि हेफाजाब हानजाफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि आइजो फालांगियारि बिथांखि जागायदों। बे बिथांखिनि गेजेरजों रायजोनि आइजोफोरनो साफ्रोमनोबो 10,000 रां होगोन। मख'नो गोनांदि आइजोफोरा फैगौ बोसोराव साफ्रोमबो 25,000 रां मोनगोन। हिन्जाव खारनाय आरो गोमानाय जाथायखौ खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव गोबां नुनो आरो खोनानो मोनो। नाथाय मोनफिननाय खौरांखौ गोबां खम नुनो आरो खोनानो मोनो। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनफिननाय मोनसे खौरां लाबोदों। फिसाय आरो गथ' सानैनि बिमा रनजिता मुसाहारिया गोमानानै दंमोन। दायो बिथांखौ मोनफिनबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि थानानि आरांपारा सिमलिबारि गामिनि देरहासार मुसाहारिनि बिसि रनजिता मुसाहारिया थांनाय 1 जानुवारि खालार खालि रङिया बाजाराव बाजार खालामनो थांदोंमोन। बाजार खालामखांनायनि उनाव कल खालामहरोब्ला न'आव थांगासिनो दं होननानै फोरमायहरनायनि दसे समनि उननिफ्रायनो जेबो खौरां गैयामोन। दा बिथां रनजिता मुसाहारिया न'आव फैफिनबाय होनना मिथिनो मोन्दों। गासैबो सोरखारि मावख'फोरा 22 जानुवारियाव बन्द' थागोन। सोरखारा फोसावदों 22 जानुवारिया हादोरनि मोनसे गिदिर जारिमिनारि सान जागोन। बै सानखालि अजन्तानि राम मन्दिरखौ बेखेवगोन। गासैबो सोरखारि मावख'फ्रा 22 जानुवारियाव बन्द' थागोन। आसामाव सोरखारा बन्द' फोसावदों। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा 22 जानुवारियाव जौनि गलाफोरखौबो बन्द' फोसावदों। अजन्तायाव राम मन्दिर बेखेवनाय फोरबोनि थाखाय 22 जानुवारि खालि फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि थाखाय बन्द' फोसावनाय जादों। राम मन्दिरखौ 22 जानुवारि 2024 खालि अजन्तायाव बेखेवनाय जागोन। बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय गासैबो थागथियारि खालामनाया फ्राय आबुं जाबाय। सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय बर'नि गासै माहारियारि आफादफोरा गुणोत्सव थाखो 2नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइयाव इंराजि राव बाहायनायखौ लानानै फरायसाफोरखौ आनजाद होनायनिफ्राय गोजानाव लाखिदों। सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय माहारियारि आफादफोर सिमेन्ट दख'रा एबसु, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे सोनाब सानजारि नोगोर दख'रा इउबिपिअ, सिमेन्ट दख'रा एक्सएनडिबि बायदि आफादफ्रा थाखो 2नि गुणोत्सवनि आनजादखौ होबथादों आरो थाखो 2नि फरायसाफोरखौ आनजाद लिरहोआलासिनो न'आव थिनहरदों। थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौ बर' रावजोंनो हरनो थाखाय बे आफादफ्रा सरकारखौ गोख्रों खावलायदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।